YouTube channel Minaxi Speed नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय आङो आबैलानावसो हर थाफैदोंमोन आबैमोननियावसो हर थाफैदोंमोन मैयानो ओमफ्राय नै इसानि लामायाव दै जाजोब्बाय ओमफ्राय जों दसे बेरायना फैनोसै अखा हादों नै ओरै दै नायना फैनोसै ससे लामाया एखेबारे दै जाजोबदों नै लामायावनो दै न'फोराबो लोमजोबदों आरो नै जाहानियावबा बोरै जाना दङ मिथिया थांथ'वाखै आं दा न'आव ओमफ्राय बेयाव दैबाना जानायखौ दिन्थिबाय ना ओंखारसोदों ओमफ्राय दहाय फुङाव जि गोदो गोदो दानि गोसोआव गोदो गोदो थांखादों आयौ नायनाय नै न'आनो लोमजोबदों साबो न'आनो लोमजोबबाय नै अखा हानानै गोबांनियानो न' बां बायदिसिना मोसौ मैसो खहा जाजोब्बाय दैबाना जानानै अब्लाबो मा खालामनो मिथिंगानि माया हमथानोबो हाया दैबानाब्लाबो एसे रंजाबाय जोंनिथिंजायबो गामि लाना गामि बिराद खस्थ' जादों दा आं जि जायगायाव दं बेयाव बेफोरबायदि एसां लोमद्रायाखै गामि लाना गामि दफा दफा बिराद लोमदों न' बां खहा जासोदों दै जानायनि नामा लांसिगोन नै जि गोथौ जाखादों पानी सावा ऐसा पानी सावा ऐसा वाह गेलेनो मोजांसो मोनदों आंहा दैयाव नाफोरा जि थांबाय मा ना खम ना हमग्राया इनो आइ ओमफ्राय जों साबो लोङाखैना फुंनिफ्रायनो दैसो नायथिंगासिनो दैबाना जानानै माबायदि मोनदों मोजां मोनदों खोन्था मोजाङै माबायदि मोजां मोनदों मोजां मोनदों दै नायनो ना दै नायनो थांसैयाखैमोननो फुंनिफ्रायनो नामा सारि सारिता बाजानिफ्रायनो दैयाव ना नायबाय थादोंमोन इयाव लामायाव जिथि मोना दानो इसानि फुख्रिनि नामा खारो आस्रा खालामनानै नेबाय थाबामोन इसार कलपुलानाबो गदालानाबो आस्रा खालामनायबा मोनगौमोन ना दैया आस्रायाव ना मोनो
बेसेबां गोथौ जादों लामाया नै अ अखा बोथोराव गेस लाय नोङो अखा हाबाबो मालायफोरा जेनेबा दैबाना जाबाबो दलद जना दं आरो ओमफ्राय जोङो फुंनिफ्रायनो थाबायनायानो थाबायनाय उथिनायनिफ्रायनो थाबायथिंगासिनो आरो साथामबो एम्फौ गोनां आथिङा दैबाना जादों होनना मालायफोरा दलद दलद दोङो ओइ दालिखौ अबाव सुनायदो आं हमथानि लाबो कुकारखौ जोंनिया जानायनिबो बेसेबा खस्थ' जादों आरोना दिनै फुंनिफ्राय जायाखै अखानि दैयावनो सुदो जिबौआबो मासे थांबाय नै लाना होग्रासो जानांदों आङो दोनथ'नोबो हाया माने दैयानो ओरैबायदि जाखादों फुंनिफ्राय बेखौनो गेलेबाय थाबाय आरो जोङो खेवालि नङा दे रानि बेखिनिखौ सायग्रोनोसै ना लामायाव साबाय दङ आरो लोमजोब्बाय